फैलायबाय नै लोगोफोर भुटानाव भुटान बेरायनो फैबाय सिचुपानियाव थांसै सिचुपानि नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ एसे गोबाव जाबायना बावबायना अपेन जानाया मानसिया एसे बिहिर जाफिनांसै टाउनावबो ओइ सेंग्राफोर बहाय थाङोमोनलाय जों सिचुपानियाव गासै साथाम फैदों जोङो एसे बेरायनो दिनै सानडेनि एसे बरिं ना गामिफ्राव बेरायनोबो दा भुटानाव एसे बेरायग्लां फैलायबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बारा गोबाव गैला मोननांसिगोन हाजोफ्राबो बिराद समायना नुयो बिराद गोजौ आरोना रियेलजोंहाय बिदिनो गावगा मेगनजों नांथारब्ला साबसिन नुयो भिडिअआव एसे गाहाय नुसिनबावोसो भिडिअ बे हाजोआखौ बिराद समायना जायगायाव फैबा गोजोननाय मोनलायलायो मोनसिगोन बावैनो बे ससेयाव दालां मोनहां मोनहां बिराद गाज्रि लामाया हाजोफ्रा नायदो नै फाइनालि लोगोफोर नै मोनफैबायानोसै मोनबाय ब्रा हनै नायदो लोगोफोर नुजेनबाय बे जायगा देखो इतना सुंदर जगह है इधर नायदो लोगोफोर नायबोनो दानिसो भिडिअ खालामनाय बिनिफ्राय ओरै थांनो मोनला जायगाया बिराद समायना आरोना एकदमबारे ओरै हाजोआ नै लोगोफोर जायगायावनो बिराद हिट वाव दाबायदि बेयाव बे जायगानिफ्राय गोग्लैनो हागौला गैखाला दा गाहायाव बिराद मोजां आरोना जायगाफ्रा लोगोफोर नायदो लोगोफोर दायो जों जायगा सफैबाय नायलादो लोगोफोर माबायदि जायगाफ्रा बिराद गोथौ आरोना जायगाया नायदो नै बिराद समायना बेयावनो फैलायो गोबां मानसिफोर बेयावनो फट' बायदिसिना खेबफैयो वाव इतना सुंदर जायगा है बिराद हिट लोगोफोर
माबायदि मोनदों गोसोआ सफैनाय जायगायाव? बिराद मोजांलै माने जोंनाव फैफेराखैमोन आं। फैफेराखैमोन? फार्स्ट टाइम। दे नों बेयाव खनबेसे फैखो? सेकेन्ड टाइम? बरिया जायगाफ्रा नायदो नै वाव दैयाबो नै होत्स एफा गोजौ आं नायहरनो गिनाय लाङोलै गाहायावबो बिराद बरिया दे बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जों दसे बेयावनो फट'फोर खेबना लासिगोन थ' लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनो सानबाय आरो जायगा भिउफ्राखौ नायस्रादो लोगोफोर माबायदि जायगाफ्रा नायदो जायगाया बिराद मोजां आरोना बै माबानिफ्राय फैयोबा गावबागाव गारि लाबोआबा गेलेफु बै टाउन मेन गेटनिफ्राय बिसिमाव 500 लायो आरो गारिया 500 बिनिफ्राय 500 लायो नायदो लोगोफोर बिदिबा माबायदि इतना सुन्दर जायगा है यार नायदो लोगोफोर बेयाव जों दायो नै भुटान पुलिस सिख्लाजों जों फट' लानो नागिरदों थ' लोगोफोर बिदिबा भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय जय बर' हारिनि